हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ लोगोफोर दिनैनि ब्लगा जाबाय मोनसे ओरैबायदि ब्लग मोनसे जायगायाव फैदों आङो ना मोनसे ओरैबायदि जायगायाव फैदों लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरो भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला एसे लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै एसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दाबाव लोगोफोर नै आं ओरैबायदि मोनसे जायगायाव फैदों दिनै माने नोंथांमोना नुनानै मिथिखागोन ओरैबायदि मोनसे नेचारेल मिथिंगायारि जायगायाव फैदों थारमाने मिथिंगायारि बिउटि नेचारेल बिउटिजों बुंफबनाय ओरैबायदि मोनसे जायगायाव फैदों हा लोगोफोर बेबायदि मिथिंगायारि सिनारिजों थानाय मोनसे जायगायाव फैदों बे जायगायानो जाबाय नोंथांमोना बै सिगांनि ब्लगाव नुनाय सोरगोफुरिनि मोनसे जायगा आरोना सोरगोफुरि नामनि मोनसे जायगा आरो बे जायगायानो जाबाय बिराद मिथिंगानि बिफां लाइफां दैमा दैसा बिबार माबा माबि बैग्रि बिफां थाइजौ बिफां खान्थाल बिफां मोसौ मैसो मानसि दुमसि गासैखौबो नुनो मोनगोन आरोना बेवहाय नै लोगोफोर नायलांदो बिदिब्ला नै आं ओरैबायदि मोनसे जायगायाव दंफैयो नै बिबारफोर बारना दङ आरोना आरो बे जायगायाव फैयोब्ला माने थांनो बायो आरोना आङो बे जायगानि मुङा जाबाय सोरगोफुरि नै सोरगोफुरियावहा ओरैबायदि मोनसे समायना सिनारि दैमा बोहैलांदों आरोना दैमा बोहैलांदों आरो बेवहाय ओरैबायदि मानसिफ्रा ना गुरदों लोगोफोर नोंथांमोननो दिन्थिगोन ना गुरदों तामाम ना मोन्दों मानसिफ्रा ओरैबायदि ना मोन्दों ओरैबायदि रायजोफ्रा ओंखारनानै ना गुरदों आरो ना लोगोफोर बिराद मोजां नाङो बे जायगायाव फैनानै गोसोखौनो गोजोनग्लायनाय मोनो नोंथांमोना जुदि नुफेराखैबा बे जायगाखौ फै बे जायगायानो जाबाय मंगलदै खाथिनि बर' एलेकायाव दङ आरोना लोगोफोर बर' एलेकायाव दङ फैदो बिदिब्ला बै ना गुरनाय मानसिफोरखौ नायनि आरो बेसेबां ना मोन्दों सोर मानसिफ्रा ना गुरदों बबेनि मानसिफ्रा ना गुरदों आरो बोरै ना मोन्दों मा ना मोन्दों आरो जायगाया बे माबायदि बेखौ एसे नायहैनो फैदो नङा होमबा नंगौ आरो भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब बुंदो मा खालामनांगौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनांगौ होनना बुंदों लोगोफोर नै सोरगोफुरिनि समायना जायगा सोरगोफुरिनि समायना जायगा बेवहाय गोबां मानसिफ्रा ना गुरदों आरो बे मोनसे सुइस गेट आरो बे सुइस गेटाव माने बिराद ना ओंखारदों बे सानसे गरम होगासिनो दङ ना सान्दुं दुंगासिनो दङ आरो बे सान्दुं दुंनायावहाय माने बिराद ना मोन्दों आरो ना लोगोफोर फैदो बिदिब्ला बै सुइस गेटखौ नायनायजों लोगोसे मानसिफ्रा ना गुरनायखौ नायहैनो जोङो फैदो आं गोसोखौ गोजोननाय मोन्दों आरो बहुत दिन सिगाङावनो फैदोंमोन नोंथांमोननो सिगांनि ब्लगावबो दिन्थिखादों बे सोरगोफुरि जायगाखौ बे जायगा सिगांनि ब्लगावबो दिन्थिखादों आरो बे जायगायानो ओरैबायदि समायना आरोना बुंस' हाया मेगनजों नुफैयोब्लासो माने बे जायगानि समायनाथिखौ हमदां हायो आरोना मबाइलावहा एसेबां माबा खालामजोबनो हाया आरो फैदो बिदिब्ला जों नायहैनि आरो आंजों लोगोआव दंफायो डाबल एक्सेल आंजों लोगोआव दंफायो डाबल एक्स फैदो सोरगोफुरिनि बिउटि बे मोनसे सुइस गेट आरो बे सुइस गेटावनो तामा मानसिफ्रा ना गुरदों मास पाइसा ना नाय पाइसा वाव बिराद मोजां माने मोनसे सुइस गेट आरोना आरो बे साइडथिं बांद्राय मानसिफ्रा ना गुराखै आं दिन्थिगोन बै साइडथिं ओरैबायदि ना गुरदों आरोना नै बेलेग ना गुरदों खैथा बाजाव फैनायमोन 10टा बाजाव फैनाय फैबा थांनो बाखायोना बिराद आराम ना उन्दुगासिनो नोङो एकदम मोना होखाबाय नामा नै बै सान्दुंखौ नुदोंना लोगोफोर मोनाहां सम जादों आरोना मोनाबिलि सम बिराद मोजां आरो बे जायगायाव थानो फैबाथाय माने न' बां गासैखौबो बागरजोबो आरोना नै सासेया माबोरै जिरायना दङ ना होमबा ना गुरनो फैदो नायनो फैदो आरोना वाव आरो सुइस गेटखौ नायनोबा फैदो सुइस गेटखौ नायदो वाव सुइस गेट बिराद हिटखा बे सुइस गेटाहै नै वाव बेबायदि आरोना तामाम हिट फै साइकेल सालायनो प्रेक्टिस खालामदों नामा आंनि दसफोरा वाव नायदो लोगोफोर नायदो एकदम माबा भिडिअ शुट खालामनो मोजां जादों बेवहाय फिल्म माबा माबि बानायनो मोजां जादों ना वाव नायदो साहाथिं माबायदि दैमा बोहैबोदों नायदो वाव
गोसो गोरबो गासैखौबो सुग्लायजोबनाय मोनो आरोना मजा गोसो गोरबो गासैबो सुग्लायजोबो रायजो राजाफ्रा ना गुरदों नायदो नै बै फारसेथिं तमाम मानसिफ्रा ना गुरदों नै बिराद ना मोनदोंना मिरका रौ माबा माबि ना मोनदों नै वाव बिराद ना गुरदों आरोना जाय हायो जाय माने गोहो दङ जाय बोलो दङ जाय गिया पुरा ना गुरदों आरो जोंफोरबायदिया जानाय नङालै बेवहाय ना नोंसोर हागोन ना हाया हाया गिनाय मोनो तमाम ना गुरदों गथ'फ्रा गासैबो मानसिफ्रा ना गुरदों आरो गोबां बर' गार' हारसा बेंगलि मुस्लिम लोगो नांनानै ना गुरदों आरोना आरो गोबाङानो गोबां ना मोनदों फानहैज्लायदों आरो नै फाय बिथिंबो फैदो रायजोफ्रा ओंखारना ना गुरदों नै लोगोफोर फारथिं बिराद नै बेसां ना गुरदों नाय वाव आं बिराद गिनाय मोनो बेफोरबायदि दैयाव ना गुरनो बिराद गिनाय मोनो आं बेफोरबायदि दैयाव ना गुरनो खोनायाखै औ नै वाव बेलेग दै हा इसोर जानाय नङालै आं दारे बांद्राय गोजौ गाखोनाङा दै सेंग्राफोर बांद्राय गोजौ गाखोनाङा आंनि दारेथ' जाखाया बेफोरावहा लोगोफोर बिराद मानसिफ्रा ना गुरदों आरोना नै एकदम ना मोनसोदों आरो गोबां मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामो बे जायगाथिं आरो सर्टकाट जायो आरोना कलायगावआव थांनो थाखाय सर्टकाट जायो कलायगाव टु बेथिंलाय भगतपारा थांनो सर्टकाट जायो आरो बे लामाजों मा मोजां मजा नांदो बोरै नांदो बुं जायगाखौ बुं बिथिं वान्डारफुल मारै नांदो मजा वान्डारफुल मोजाङै बुंब्रा फैदो बहा गाखोदो नोंसोरलाय बिराद हिट नांदो दे आंनि जायगायाव फैनानै हा अय हानाय नङा ओइ दैया बोरै बोहैदों नै गिथाव बाथाव दै बोहैदों आयौ इसोरलै मोसौ मैसो पार खालामो बे लामाजोंनो सुइस गेटनि लामा आरोना भैरबकुन्दनि बादि नांदों जायगाखौ भैरबकुन्दनि बादिनो एसेबां गोजौ गाखोदो नोङो बेसेबां हायो नोङो गिनाय मोनाखै बान्दर बादि गाखोनो हायोलै नोङो वाव बहा थांनो फैदो नाफोरखौ नायनो र' ना गुरदों नै रायजोफ्रा मानसिफ्रा गोबाङानो शुटिं खालामनो फैयो बेयाव गोबां मानसियानो नै मारै ना गुरदों नै ओइ फैसा नाय मास फैसा आरो बिराद मोजां आरोना दुगैनोबो मोजां जायगाया नै लोगोफोर बेफोरबायदि ना मोनदों नै ना गुरदों आरो गोबाङानो बेफोराव फैनानै पार्टि बानायफैयो लोगोफोर पार्टि नोंथांमोनाबो फैनो हागोन गोसो जायोब्ला आरो फिसा फेनला पार्टिफोरखौ बेवहाय खालामफैनो हायो आरोना लामानि एसेबां सुबिदा गैया माने बाइक लानासो फैनो हायो आरो बाइक लानानैसो फैनो हायो बेलेग कारफोरखौ लाना फैनो हानाय नङा आरो कार लाना फैब्लाबो ससे बैथिंनिफ्राय फैनांगोन कलायगाव साइडनिफ्राय फैनांगोन कलायगाव साइडनिफ्राय फैनानै बैथिं थाद'नांगोन आरोना आरो बेनि कारनि सुबिदा गैया फैनाय थांनायनि लामानि सुबिदा गैया अनलि बाइकनि बिसोर नायनो फैदों गोजाननिफ्राय
माबायदि गाखोदों नोंसोरलाय बेवहाय एसेबां गोजौआव हेल' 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 मा बान्दर बादिलाय नोंसोर मानसिफ्रा ओइ गिथावना दै ओंखार नै आरो मा बुंबावनो ना लोगोफोर वाव मा बुंबावनोसै आरो ना हिट बिराद हिट बे जायगाया बिराद हिट बिराद मोजां बिराद बुंस' हाया एकदम गोजोननाय मोनजोबो आरो ना गोजोननायजों माने मा बुंबावनो आरो एकदम नायनानै माने बावगोमाजोबलाङो आरो ना लोगोफोर नै बेफोरबादि आरो ना तामाम हिट नै गोबां गारि मटर लानानै ना गुरनो फैदों नै ना गुरग्रा मानसियानो हरसान थागोन दिनै सोरबा हरसे थालायलायदोंनो बिराद ना मोनदों आरो बेनोमोन दिनैनि ब्लगा लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला एसे लाइक खालाम आरो चेनेलाव अननानै साबस्क्राइब खालामदावा चेनेलाव गोदानब्ला आरो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर गोजोन्थों बाय बाय